लोगोफोर वेलकाम टू माय बेबेजन यूट्यूब चैनल। दिनैहाय दैजिमाव थानाय लोगोफोर दिनै भिडिअआ जोबोद इन्टारेस्ट जागोन। नोंथांमोना दिनै भिडिअखौ नायलांबाय थादो। बिराद इन्टारेस्ट जागोन लोगोफोर। जों दायो माजों थाङो लोगोफोर? ट्रेक्टरजों थाङो लोगोफोर। So लोगोफोर फाइनाली दायो जोङो दैजिमायाव मोनफैबाय। दायो जोङो मा लाबोदों नोंथांमोननो देखायनोसै। नोंथांमोना नायलांबाय थादो दिनैनि भिडिअखौ। इन्टारेस्टिं जागोन लोगोफोर भिडिअआ जोबजासिम नायलांबाय थादो। दैजिमा लोगोफोर नोंथांमोना जाय फैयाखै फैनानै इन्टारेस्ट इन्जय थाजिम देहाखौ सुग्लायफैदो। बड़ा हरामी हो बेटा। Nana, Korea kan दैजिमाया। नहीं। लोगोफोर दायो बेदर लाबोदो, दायो मस्ला दोङैहाय औवा लाबोखादो। लांफादोलै प्लास्टिक मुला लादो। दिनै जोंफोरो बेयाव सोगोन, बेखौ नागोन, बेनिफ्राय जोंफोरो बेखौ सावनानै आरामसे थाव मस्ला हालदि होगोन। स्पेशलाव जागोन आरो ना। आलु रंआलुखौ लानो होनाय। कंट्रोल कंट्रोल। जार बानायगासिनो थाव संख्रि बानलु हालदै सालि होबाय। दायो हासुं लाबोफादो, हासुङाव सोना जागोन। हासुङा नैयावबो मोनसे दं। नै मोनसेयाबो। दायो जोङो हासुंखौ साफा खालामना लाग्रोनोसै आरो ना। दायो जोङो हासुं लाबोखादो आरो ना औवानि, बेखौ जोङो दायो साफा खालामनोसै। बेनि उनाव सोनोसै आरो ना, सोनानै सावनोसै। सावनायखौबो देखायगोन नोंथांमोननो माबायदि जायो। नोंथांमोना नायनो हागोन बेदरखौ। हासुङाव दिनैसो फार्स्ट टाइम जागोन लोगोफोर हासुङाव सोनाय। एहे रहन। हासुङाव सोबाय, हासुङाव सोनानै नै बानायगासिनो। दायो नानाया मा बानायनांगौ जोंहा? नोंनि महरानो आंनि हायना मुलि। लोगोफोर दायो बेदर जानो थाखाय नानाया जोंहा नै मा बुस्थु बानायदों? खाथि बेजों थुना जागोन आरो ना। आखाइ दांबाय नालाय खाथि बानायबाय आरो ना। जोङो खाथिजों जागोन आरो ना बेदरखौ। कालारबो नाङो नालाय। दायो जोंहा नानाया नै खालामगासिनो। बिराद एक्साइटेड खामानियाव असला। Few moments later. स' लोगोफोर फाइनालि जोङो दायो जानोसै आरो ना। नोंथांमोना जानायखौ नायलांबाय थाबानो जाबाय। अरे कहना क्या चाहते हो? बेदरखौ नैबे लाइ बिलाइयाव दोनो आरो ना। दायो लोगोफोर जों जागासिनो आरो ना। क्या सोच है रे तेरी, मानना पड़ेगा।
होथेना केमेराखौ हेल' लोगोफोर दायो जोङो पार्टि खालामखांबाय पार्टि खालामखांनानै दायो दुगैनोसै दुगैनाय भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थादो आरो ना Baksani mana? Himalaya aja mana? Himalaya aja kecil nama ada. मारो मुझे मारो मारो मुझे मारो मारो Oh Himalaya aja kecil. Koi cara kan? Oh waterfall dong ya na. रहा नहीं जाता तड़प ही ऐसी है ना फैनांगौ ल' दै जिबा लोगोफोर नोंथांमोना जाय जाय फैयाखै फैनानै इन्टारेस्ट इन्जय थाजिम देहाखौ सुग्लायफैदो कि बोल रहा हूँ यार बुरा लगता है भाई आप लोग भी जानते हो पार्टी खालामखांबाय आरो ना इन्टारेस्ट खालामबाय इन्जय खालामबाय दायो थांनोसै लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो ना नेक्स्ट भिडिअ खालामनो लोगो मोनफिनसिगोन बाय बाय